নিজকে অলপ লাজ অনুভৱ কৰিছোঁ যে মই বনছুৰ নিচিনা এটা সংগঠনত আছিলোঁ এটা সময়ত। এতিয়া চাব, আমাৰ বিশেষকৈ BTC বা BTRত বহুত মানুহ এনেকৈ আছে যিবিলাক মানুহ দিন হাজিৰা নকৰিলে খাব নাপায়, তেওঁলোকে কাম কৰিব যাবলগীয়া হয়। এতিয়া আমি ডিমাকুছিত আছোঁ, ইয়াৰ মেক্সিমাম মানুহে বাগানত কাম কৰে। গতিকে যদি বন্ধ দিয়ে তেওঁলোকৰ তাত এটা বিৰূপ এটা প্ৰভাৱ পৰে, তেওঁলোকৰ যিটো ডেইলি লাইফষ্টাইল, যে তেওঁলোকে যিটো মানে কামত নগ'লে মানে জীৱন যাত্ৰাটো বহুত কঠিন হয়। তেওঁলোকৰ ফেমিলিয়ে হওক, তেওঁলোকৰ সংসাৰেই হওক, গোটেইখিনি কথা এটা সমস্যাৰ মাজত আহি যায়। আৰু এটা কথা, আজিৰ তাৰিখত এক্সাম আছে, এটা ছাত্ৰ সংগঠন হৈ পেলাই এইখিনি অকণমানো জ্ঞান নথকাটো এটা ছাত্ৰ সংগঠনৰ কাৰণে লজ্জাজনক কথা। আৰু এইবিলাক সংগঠনক আমি ছাত্ৰ সংগঠন বুলি পেলাই কোৱাটোৱে আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক। আৰু ৰাইজে ইয়াৰ কাৰণে প্ৰত্যুত্তৰ দিব। আজিৰ তাৰিখত এডমিনিষ্ট্ৰেশ্যন লগত কিবা এটা কাজিয়া হৈছে, তেওঁলোকে থ্ৰু ল' যাব পাৰে, হাইকোৰ্ট আছে, সুপ্ৰিম কোৰ্ট আছে, তেওঁলোকে PIL দাখিল কৰিব পাৰে, অবজেকশ্যন ক্লেইম কৰিব পাৰে, বহুতখিনি ৰাস্তা আছে। কিন্তু বন্ধ দি পেলাই ৰাইজক কিবা এটা মানে এইটো এটা অভিশাপৰ দৰে আচলতে, ৰাইজৰ এটা অভিশাপ তেওঁলোকে ল'ব বিচাৰিছে নেকি, মোৰ এটা প্ৰশ্ন হৈছে। আৰু চাব, আজিৰ তাৰিখত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যেতিয়া চৰকাৰ চলাই আছে, মানুহবিলাক বেপাৰ বাণিজ্য লাহে লাহেকৈ উঠি আহিছে, মানুহবিলাক বেপাৰ বাণিজ্য ফালে মন বহিছে, পঢ়া শুনা কৰি আছে, কোৱালিটি এডুকেশ্যনৰ কথা। এই সময়ত যদি বন্ধ দি পেলাই মানুহক ওলাব নোৱাৰা কৰি দিয়ে, তেতিয়াহ'লে লছটো আমাৰ ৰাইজৰে হ'ব না। যদি তেওঁলোকে ৰাইজৰ কাৰণে ভাল কথা ভাবিল হয়, এইখিনিতো নকৰিলে হয় ন। আৰু এটা ছাত্ৰ সংগঠনে যদি এনেকৈ সদায় কাম কৰি থাকে, কেতিয়াবা কিন্তু ৰাইজে তেওঁলোকে খেদিব, বহু খেদা দিব। আমি মাজে মাজে দেখোঁ পলিটিচিয়ানবিলাকক খেদে, কিন্তু তেওঁলোককো খেদিব কেতিয়াবা, যাতে এইটো মানে ভৱিষ্যতে তেওঁলোকৰ নহয়। মই শুভকামনা দিছোঁ তেওঁলোকক। যদি তেওঁলোকে সংগঠন কৰিছে ভালদৰে কৰক, আৰু যদি তেওঁলোকে সংগঠনৰ নামত বা ইলেকশ্যন অহাৰ কাৰণে ৰাজনীতি কৰিব বিচাৰিছে, তো তেওঁলোকে অলপমান দূৰত থকাটোৱে ভাল। আজিৰ তাৰিখত Governor, hi. Governor, hi. Governor of Assam, hi. Chief Minister, hi. Education Minister, hi. Education Minister, come, night. We want justice. No justice, no rest. 7 डिसेम्बर 2022 आरो दाखालि बावै जालांनाय 7 अक्ट'बर 2023। स' नैबे खालार खालि बे एखे मोनसे BoNSU आफादनिफ्राय सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादोंमोन, जायनाखि मोनसे सेपारेट स्टेट जिथु आद्रा थालांनाय सिमांखौहाय दिनै BoNSU आफाद जोनोम होनानै नैबे थांखिखौ फिन जोंनि बर' माहारिनि गेजेराव लाबोफिनदों। आरो माखासे बेनि थाखायनो नैबे BoNSU आफादजों गोबां BoNSU आफादखौ लानानै आद्रा थाबोनाय जिहेतु सिमां नैबेखौहाय जाफुंसार महर होनो थाखाय फिन खनसेबाव नैबेबायदि जांख्रिथायारि सुबुं गौमा लानो थांनाय बेलायाव 2022 सनावबो एखे थिग बेबायदिनो एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस प्रशासननिफ्राय बादा होनाय होबथेनायखौ नुनो मोनो। बेवहाय माखासे पलिटिकेल कनस्पिरेसि दङमोन। आरो एखे बेबायदिनो नै दाबावैसो 7 अक्ट'बर 2023 खालि जिहेतु सुबुं गौमा जानो गोनांमोन मनपुर उदालगुरि स्टेडियामावहाय। स' बेयावबो बिदिनो पुलिस प्रशासन आरो एडमिनिस्ट्रेसननि माखासे फाव फान्दायनाय बा बिथांमोननि गोजौ लेभेलनिफ्राय माखासे प्रेसार फैनायाव बिथांमोना पारमिसनखौहाय केन्सेल खालामनानै होयो। स' नैबेनि बेलायावनो दिनैनि भिडिअ'आ जागोन। आरो रंगुल बर' आदा बिथाङा जाहेतु गोख्रों मोनसे समाव BoNSUनिनो दैदेनगिरि, बिथां सेन्ट्रेल BoNSUनि स्पिकारमोन। आरो बिथाङा बै समाव जों बयबो मिन्थिगौ गोख्रों बिबुंथि लाबोदोंमोन। स' दिनैनि बेलायाव बिथाङा माबायदि बा मा बिबुंथि होदों नैबेखौ नोंथांमोननो आं ससे दिन्थिना लाग्रोनो नागिरदों। बेनि उनाव माखासे खोथाफोरखौ सावरायलांनोसै। बेनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जितु बर्थमान एबसुनि फारसे गोख्रों नैबेबायदि सोमावसारनाय धरना होबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। गोबाव सम जालांबाय, गोबाव समसै नैबेबायदि धरना होबाय थानाया। नाथाय मानो दासिमहालागै नैबेयो जाफुंसार महर मोनाखै, बा बेनि फारसेबो माखासे
बा माबायदि कनस्पिरेसि दङ स' नै बेफोरखौबो जोङो नैबे भिडिअआवहाय कभार खालामनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय गिबियावनो बयखौबो हेल' एसबि ब्लगआव नोंथांमोनखौहाय गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय हेल' एसबि ब्लगआव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय दानिया BoNSU जिहेतु आफाद बेखौ गोबाङानो दिनैनि समाव गनायदों आरो गोबाङानो माखासे सोंलु खालामदों पलिटिकेल हान्जाजों दाजानाय नामा होननानै स' आरो जिहेतु सुबुं गौमानि हाबाफारि लानाय समावहाय खनले नै बेबायदि एडमिनिस्ट्रेसन आरो प्रशासननि फारसे होबथाबाय थानायखौ नुनो मोनदों आं बे बेलायाव मोनसेल' खोथा बुंनो सानदों आंनि फारसे बेनि उनाव रंगुल आदाया मा बुंदों बेनि खोथाखौबो आं सावरायगोन डेम'क्रेटिक देशआव डेम'क्रेटिक हादोराव डेम'क्रेटिक आन्दलना सोलियो आरो सोलिबाय थागोन स' बेवहाय संबिधान मथे जिहेतु प्रबदान होनाय दङ संबिधान मथे जि राइट्स होनाय दङ संबिधान मथे जि अधिकार दङ नागरिक हिसाबै डेम'क्रेसिनि सासे नागरिक हिसाबै संगठन हिसाबै बा इन्डिभिजुवेल हिसाबै जिहेतु राइट्स दङ स' नैबे बायदियैसो आन्दलन बा बायदिसिना धरना खाजिखुसिया जायो बेखौ दिनैनि समाव मोनथियै गैया बयबो मोनथिगौ थिग बेबायदिनो नैबे सुबुं गौमा हाबाफारि जिथु लानाय बियो मोनसे स्पेसिफाइड एरियायाव मोनसे धरना खाजिखुसि लानायमोन होसिख्रावनायमोन बेवहाय खुनु टाइपनि माने केजुवेलिटि जागोन बा माबा मोनसे दावराव दावसि जागोन बेबो नङा बेवहाय स्पेसिफाइड एरिया जिहेतु बे मोनसे स्पेसिफाइड एरियायाव थांनानै बिथांमोना जमा जाहैनानै ज'है थांनानै बेवहाय धरना लागोन बा मेल मिटिं सावरायलायनाय जागोन स' नैबे बेलायाव खोथाया बेयावसो जाहैबाय जे पारमिसनखौ होयो अखा नायनानै पारमिसनखौ होयो बेनि उनाव फिन सोरांब्लानो डिसिसना चेन्ज जानानै फैयो बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नोजोर होनानै नायनो मोनगोन जे बर' जोंनि BTR हालामावनो जोंनि बर' रायजो राजाफ्रानो नैबेबायदि खुद्रिसारनाय बा गावनि मोन्थायखौ लानानैहाय नैबेबायदि एकर्डिं टु द कनस्टिटिउसन एज पार दि ल' नैबेबायदि धरना होयो आरो डेम'क्रेसियाव नोंनि मोन्थायखौ नों मोननो थाखाय डेम'क्रेटिक आन्दलनखौहाय नैबेबायदि लाङाबा नोङो बेखौ मोनखाया बा मोननोबो थाङा स' बे बेलायाव मानो एडमिनिस्ट्रेसन बा पुलिस प्रशासनफोरा माने पार्सियेलिटि खालामो वान साइडेड जायो आरो नेग्लिजेन्स डिप्राइभ खालामनायखौ जों नुनो मोनो जिहेतु जोंनिनो BTR हालामाव जोंखौनो बेबायदि नेग्लिजेन्स खालामबाय थानायखौ जोङो खनले नुनो मोनबाय थादों बेनिफ्राय बेलाफारसेथिं नायोबा जोंहा रंगुल बर' बिथाङा बुंदों जे बिथाङा लाजिनाय मोनदोंनो BoNSU दोलोआव हाबनानै स' सोरबा राजखान्थि हानजाजों दाजानाय आरो हरजन्त्र दङ बायदिसिना होननानै बुंदों जोंहा मानगोनां रंगुल बर' आदामोन बायदि बिथांमोना जेब्ला बिथांमोना संगठनाव थायो जिखुनु संगठनाव बै संगठना मोजां जेब्लानाखि बिथांमोना नागारनानै थाङो अब्लाना बै संगठना गाज्रि जायो आरो जेब्ला बिथांमोना बै संगठनाव थानाय समावहाय बिथांमोना फंसेबो बाथ्रा नैबेबायदि बुङा जेब्लानाखि बिथांमोना बेनिफ्राय दोरोदनानै थाङो बा बेनि मोनसे संगठननि फारसेनिफ्राय गुबुन संगठनाव दोरोदनानै थाङो अब्लानासो बिथांमोना बायदिसिना खोथाफोरखौहाय बुंबाय थानो थाखाय दिनैनि समाव बेबायदि खाबु मोनदों बा बुङो स' बे मानि जाहोनाव जादों मोनथिरोंला बेखौ दा बिथाङासो मोनथिसिगोन बा बिथांबायदि अनेक दैदेनगिरि दङ जायनाखि प्रथम पर्यायाव बिथांमोना मोजां होननानै बाख्नायो उनावहाय गाज्रि होननानैहाय नैबेबायदि हाब्रु सारलानायखौ जोङो नुनो मोनबाय थायो एबसुआ जेब्ला नैबेबायदि धरना खाजिखुसि बायदिसिना नैबेबायदि हाबाफारि लायोमोन अब्लाना बिथांमोनखौहाय सोर मा बुंदोंमोन नङा होमबा जायबाबो हारिनि फारसे मावनो ओंखारनायावहाय आं सानो सहजग होनांगौ सहाय होनांगौ माबा मोनसे नङा माबा मोनसे उनाव जाहैनो हागौ बा फिथाइखौ मोननो हागोन बिदि आसा खालामनानैसो बयबो नैबेबायदि दोलोफोरावहाय हाबनानै हारिनि फारसे मावनो ओंखारो स' बेवहाय सोरनिबा पार्सनेल बेनिफिट जागोनखौ आं सानाखै नैबे जोंहा रंगुल बर' आदा बायदि दैदेनगिरि थायोब्लासो सोरबा बायदिया माने गावनि पार्सनेल बेनिफिटखौहाय नायनानै बेबायदि दोलोफोराव हाबो आरो बिथांमोन बायदियानो दोलोफोरखौहाय गुबुंले खालामनो नाजायो जाय गोसो गोथारै ओंखारबोदों बिथांमोना थारैनो हारिनि फारसे अननानै हारिनि फारसे सिन्था खालामनानैसो
आफादफोराव हाबो, माहारियारि आफादफोराव हाबो आरो हारिनि फारसे सिन्था खालामो। बिथाङा बुंबावदों दि एबसुनि समाव नैबे दा बिदि बन्द होनायखौ दिनै बनसुनि 12 घन्टा बन्द होनाय जादोंमोन एडमिनिस्ट्रेसननि नैबेबायदि पार्सियेलिटि खालामनाय बा डिनाय खालामनायनि फारसे आरो खुद्रि सारनानै नैबे बन्दखौ दिनै होनाय जादोंमोन आरो सर्ट नटिस जानायलाय गोबाङानो मोनथिस्लाबाखै, बेनि थाखाय बिथांमोना दुखु फोरमायदों। नाथाय बेवहाय माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोना लुबैयाखै जे सोरनिबा खहा जागोन होननानै, नाथाय बेबायदि जाथिनि थाखाय माबा मोनसे थांखि लानानै माबा मोनसे जांख्रिथाय हाबाफारि बेबायदियाव रायजो राजाफोराबो खस्थ' मोनफायो, बेखौ जों बयबो मिथिगौ। आवगायबो जोङो मोनबोबाय, आबसुनि समावबो नैबेबायदि बन्द जायाखै नङा, गोबां बन्द जाबोबाय। बेनिख्रुइ जों बुंनांगोन नैबेसो प्रथम बार जादों होननानै बुंनांगोन बनसुनि फारसे। बेनि सिगांबो खिन्थु एबसुनिफ्राय जिहेतु हाबाफारि लानाय दंमोन, बै समावबो बेबायदि गोबां बन्द बायदिसिना होनायखौ नुनो मोन्दोंमोन। नैबे पइन्टखौ लानानै आङो मानगोनां रंगुल बर' बिथांखौ बिथाङा जि बुंदों बेनि फारसे आंनि पइन्ट अफ भिउखौ बुंनो सानदों। फरायसा माहारियारि आफाद जानानै नैबेबायदि बन्दखौ मानो होदों, बिथांमोना बुजिया नामा होननानै बुंदों। अब्ला सेम कुइसना दिनै जिमाननाखि फरायसा माहारि आफाद दङ बिथांमोनखौसो बिथाङा बुंनाय जादों दिनै जे बिथांमोना फरायसा आफाद मोनसे जानानै बेबायदि बन्दफोरखौहाय मानो होनाय। अब्लाना बे बिथांनि जिथु सोंथि नैबेयो गासिबनावबो नाङो, गासिबो बर' फरायसा माहारि आफादफोरनाव नाङो बा गुबुन गुबुन आफादफोरनावबो नाङो। बे खोथाया सेम बिथांमोनखौबो सोंलु खालामनाय जादों बिथांनि फारसे जे बिथांमोनाबो थारैनो दिनै माहारियारि आफाद जानानै बा फरायसा आफाद जानानै बेफोरखौहाय बिथांमोना साननो थाखाय सम गैयामोन नामा, ना बुजिनो रोङाखैमोन नामा, साननो रोङाखैमोन होनना बुंदों। नैबे बेलायाव नोंथां जे सोंदों बियो अब्लाना एबसुनावबो नोंथाङा सोंनो हागौ बा सोंनांगौमोन जे एबसुआ जेब्लानाखि जांख्रिथायारि मोनसे हाबाफारि लायो बै समाव डिभाइड आसाम 50-50 होननानै, अब्लाना बै समाव जोङो बन्द नुबोआखैमोन नामा, बै समाव जोङो बन्द मोनाखैमोन नामा, बै समाव रायजो राजाफोरनि खहा जायाखैमोन नामा। जेब्ला जोङो जोंनि मोन्थायखौहाय मोननो थाखाय सरकारजों जुजियो बा जोङो सिस्टेम एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमफोरजोंहाय जुजिनो गोनां जायोबा एज पार दि कनस्टिटिउसन जि प्रभिजन दङ बे मथे जोङो सोलिलांनायाव आन्दलन खालामनो जानाय समावहाय नैबेबायदि खस्थ'आ बयबो मोनखायो, मोना नङा। खस्थ'नि गेजेरजों जोङो सोरखिलांनो हायोब्लासो जोङो बै फिथाइखौ मोनगोन जिहेतु जोङो हास्थायनानै दङ। बे खेथ्रआवहाय बुंनांगोन जे जोङो बर' हिसाबै दिनै बनसुल' नङा एबसुआबो फिन नैबेबायदि जांख्रिथाय हाबाफारिखौ दिनै लायाखै, गाबोन लानांगौ, हिसाबाव लानांगौ आरो थाबैनो जोंनि थाखाय आलादा स्टेट जिथु डिमान्ड बेखौहाय फुलफिल खालामनानै होयोब्ला थारैनो दिनै गोजोना नङा, बयबो गोजोनगोन। बारा गोबाव बुंला, जोबथारनायाव फंसे खोथा बुंनो सानबावदों आङो नैबे बनसुनि फारसे, बनसुनि इस्युसनि रिलेटेड मोनसे खोथा बुंनो सानबावदों। दिनैनि समाव बनसुआ गोहोम खोख्लैयाखै नङा, खोख्लैदों। जोबोद खम समायावनो नैबेखिनि सापर्ट मोनदों, बेनो जोबोद रायजो राजाफोरनिसिम बिथांमोना रोजा रोजा साबायखर बावहरो। बुंनांगोन जोङो स्ट्रागोल खालामनाया आरो बुंनांगोन स्ट्रागोल खालामनायनि उनाव जे फिथाइ मोनो बियो गोदै जायो आरो खस्थ' खालामालासे स्ट्रागोल खालामालासे खुनु अबस्टेकोल गैयालासे खुनु बाधा गैयालासे बै मोननाय फिथाइयानो माबायदि फिथाइ नङा होमब्ला। माबा मोनसे मोननो थाखाय जोङो माबा मोनसे खहा जाखायो, बेखौ आं बुङाखै, जोंहा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङानो बुंबोबाय थादों आवगायनिफ्राय। जों बिथांनि डायलग्सफोरखौ बिथांनि लेक्चार्सफोरखौ जों गोबां खोनानो मोनबाय। सिस्टेमजों बिथाङा जुजिबोदों, सिस्टेमजों दिनैनि समाव बिथाङा दिनै गेलेदों। बिथाङा दिनै सिस्टेमाव दङ, बिथाङा दिनै सिस्टेमखौ सालायदों, बिथाङा दिनै सिस्टेमखौ कन्ट्रल खालायदों नङा होमबा। दिनैनि समावहाय जों बुंनांगोन बर'आनो बर'नि फारसे सुथ्रु जानानै दङ, बेनि थाखायनो नैबेबायदि बेले बेजेया जायो। गावखुंथाय मोनसे BTR बा BTC बायदियाव थानानै दिनै निजेनि हारियानो निजेनि हारिजों नेवसिजाबाय थानो गोनां जादों। नङाब्ला नैबेबायदि जांख्रिथायारि हाबाफारिया निजेनि जायगायावनो जादों जेला बियो मोजाङै मोजां जालांनांगौमोन। जिहेतु जों नुबाय गोबां संगठन, गोबां दल संगठन, गोबां कमिउनिटिसफोरनि हाबाफारिनि बेबायदि सुबुं गमा लानायखौ जों नुनो मोन्दों, बिथांमोननि होसिख्रावनाय जांख्रिथायनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय दिनैनि समाव जुदि बनसुआ एक'आनो फेक्टर नङामोनब्ला दिनै मानो बेखौहाय लानानै सोरबा बायदिया पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनो नाजाबाय थादों आरो खनले खनले नैबेबायदि
सुबुं गमाखौ जानो होनायनिफ्राय बाधा होबाय थानायखौ जों नुनो मोनदों। एखे रायैनो जों बुंनांगोन 2022 7 डिसेम्बर खालिबो थिग सेम सिस्टेमाव बेबायदि होबथानायखौ नुनो मोनदों। एबारबो 2023 7 अक्ट'बर नैबे दानखालि डिमाकुसियावहाय गोबां बेबायदि जांख्रिथायारि बिग्रायारि बिथांमोनखौहाय लामा ससेयाव लाखिनानै दोननायखौ नुनो मोनदों बा बिथांमोननि जिथु हाबाफारिमोन जांख्रिथाय हाबाफारिमोन बेखौहाय केन्सेल खालामना होनाय जादों, पारमिसनखौहाय डिनाय खालामना होनाय जादों। स' फेक्टर गैयाब्ला मानोथो सिस्टेमानो होन एडमिनिस्ट्रेसनानो होन सोरबा पलिटिकेल लिडार्सफ्रानो होन गासिबो बनसुनि फारसे दिनैनि समाव नांथाबजोबनानै दङ नङा होमब्ला? स' बेयो साननो गोनां बाथ्रा आरो जों साननांगोन बेनि फारसे आरो जोङो उननि फिउचारखौ सानहरनानै जों नायनांगोन थारैनो मोजां जागोन ना जाया आरो जों बेबायदि थाबाय थायोब्ला जोंहा बेसेबां समहालागै जोंनि बर' हारिया रैखाथि थानो हागोन। आरो जोबथारनायाव लाइस्राम लादु सिं जिहेतु भाइस चेन्सेलर बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जि थासारि बर्थमान भाइस चेन्सेलर सासे एक्युज पार्सना दिनैनि समाव भाइस भिसिनि पस्टखौ माबोरै हल्ड खालामबाय थादों नङा होमब्ला? बेखौ लानानैहाय एबसुआ गोबां सोमावसारगासिनो दङ। गोबां बेबायदिनो जिल्ला बा मुलुगसोलोंसालिनि लांगोनायावहाय थानानै धरना होबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय एखे समावनो जोङो नुनो मोनदों मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा गावनिनो एडुकेसन डिपार्टमेन्टनि बे मोनसे सिस्टेम नैबे गावनि एडुकेसन डिपार्टमेन्ट फारसे बिथाङा नोजोर होदोंना होआखै दिनैनि समाव जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि सेक्रेटारियेट अफिसजों नांजाबनानै थानाय खाथियावनो भिसिआ नैबेबायदि एक्युज पार्सनब्ला बेनि थाखाय दिनै फरायसाफोरा दिनै सोमावसारनो गोनां जाबाय थादों। बेखौहाय मानो सम नस्थ' खालामनानै बिथांमोनखौ खनले नैबेबायदि सोमावसारनाय हाबाफारिखौ लानो होबाय थादों आरो बिथाङानो मोनसे समाव एबसु बायदि मोनसे गोथार आफादनि आफादगिरिमोनब्ला दिनै बिथाङा बिथांमोननि सोमावसारनायनि खोथाखौहाय सोमावसारनायनि जिथु मेन इस्यु बेखौ लानानै बिथाङा मानो दिनैनि समाव गोख्रों एक्सन लायाखै बा स्टेटखौनो होन बा गभर्नरखौ होन मानो बिथाङा दिनैसिम फंसेबो खोथा बेनि फारसे बुङाखै मानो बुङाखै आरो जों नुबाय बिथांजों मावफानाय बिथांजों लोगोसे थाफानाय मावफुं सोद्रोमा जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे भाइस चेन्सेलरजों लोगोसे मोनसे फ्रि वाइफाइनि मोनसे अपेनिं सेरेमनि खालामनायखौ जों नुनो मोनो आरो बिनि सिगांबो मानगोनां प्रमद बर' बिथांजोंनो लोगोसे बिथांजोंनो लोगोसे मोनसे अपेनिं खालामनायखौ जों नुनो मोनो। स' बिथांमोना दिनैनि समावहाय इनफरमेसन गैलायैबो नङा, बिथांमोना इनफरमेसन दङ मा जादों मा जायाखै बिथांमोनाव गासिबो थन्न हिसाब दंजोबो थन्न बेनि फारसे इनफरमेसन दंजोबो। अब्लाबो दिनैनि समाव एबसुआ मानो खनले नैबेबायदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानैहाय खनले धरना कार्जकुसि खालामबाय थानो गोनां जादों। जिहेथु जोंहा मानगोनां दिपेन बर' सारा गावनो प्रमद बर' बिथांनि सासे आंगो कलिग बायदि मोनसे समावहाय जयै खामानि मावदोंमोन आरो बिथाङा जोबोद क्ल'ज, सानैजों जोबोद क्ल'ज। जिहेतु बिथांमोना बे खोथाखौहाय सावरायनो थाखाय गोबां सम मोनो बा गोबां खाबु मोनो। नाथाय नैबेबायदि थासारि थासेयावबो दिनै एबसुआ गुबुन जिल्ला गुबुन जायगाफोरावहाय बेबायदि धरना होबाय थानो गोनां जादों ना बेनि फारसे माबा मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसिसो दं नामा होननानै आंनाव एसे सानखांनाय फैदों आरो गोबाङानो बेबायदि सानदों जानांगौ। स' बेनि फारसे नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट्स खालामनानै नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट हरनानै दोननो हागोन। स' बेसेनोसै, बारा गोबाव होनो सानाखै, भिडिअआ जोबोद गोलाव जालांबाय आरो फिन खनसे लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।